मोनफैगोलाय माथो आफेल बागान गोजासो मोसौफोर मानसिनि गियाना बिदि जायो लोंनो हायाबा मानो लोङो लाजियाखै नोंसोरो आंनि जिउआवसो सिखायनो जायगा नुनाय नोंसोरो लोंनो हायाबा मानो लोङो मालायनि जिउआव बिदि खालामनो आं नोंसोर बायदि उदां उदां थानानै मोनजायाखै ना सखा हौवा नायलाय बिदिनो आरगा गागा रोजा माबायदि मानसि बिसोरो आंनि सिगाङाव दिनै जानांगौ दिगदार दं